हेल' लोगोफोर, नै दिनै नोंथांमोननो आं दाखालिनि थानाय आद्रा ससेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाबोफिननाय जाबाय। बिनि फिल्मनि मुङा जाहैबाय दाहाल बर' सावथुन आरो फिल्मा जोबोर मोजां आरो फुरा एक्सन फाइट दङ। नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनगोन जे जोंनि बर' सावथुनाबो साउथनि बादि जेन माने एक्सन दिहुननो हासै होननानै। अब्ला मानि देरिबाव नायदिनि जोंबो दे। जोंनि लेंग्रा बसा फैगासिनो दं, दसे नेथ'नांगोन आरो जोंबो दानो खुगा खेवथ'खाया। ओइ, उनाव गोसोम गोसोम गाननानै थानाय खामानि मोननो रोङि सैमानि खिजाग्राफोर। नोंसिनि खामानिनिख्रुइ जोंनि बाबु देना बुंनायासो साबसिन, मिथिबाय? माब्ला सफैगोन बि? लेंग्रा मानसि लासै लासै फैगासिनो। सुपारहिट एक्शन मा जाना फैदों बे फाग्ला? निजरा, लोकेसन हरलाय। ओइ, नोंसोर! एक्सनाथ' साउथनि बादि नुलायखादों। हिजराफ्राखौबो बलिउडनि बादि नुलायखादों।
Kakak Mamarka. Kakak Mamarka. Ana, sudah. Ayo, ini keren. Hanglah bedak. Ini. आंनि सुनितानि मोदोमाव आखाइ होग्रा नोंसोर लाजिया हिनजाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो खलथाफोर ओइ खलथा गरंफोर रेप खालामनो नामा ओइ सुनिता होदो 자랑원 해줘 형 Belen rolo udah mutar deh. ini bisa nama pere. John.
दानिमोन दा मोनानोसै दा नोंसोर गावबा गाव न'आव बयबो थांदो नाथाय मोनसे खोन्था गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों साबायखर आदा सोरबाफोर आंनोबो खिथागोन ना बेहाय मा सोलिगासिनो दं बैसोर सिख्लाफोरखौ नोंनिया फाननो थाखाय लाबोदोंमोन साउथ बेनि मुभिनि थाखायनो बायदि जों नोंखौबो नुलायखादों किडनेप खालामदोंमोन दा नोंबो फ्रि स्टाइल। गासिबो फ्रि दा नोंसोर गावबा गाव न'आव थांजोबदो थांदो बेबायदिनो मोजां मोजां जोंनि बर' सावथुनावबो दंसै आं लाबोनो नाजाबावगोन नोंथांनि थाखाय हिसाब रबि नार्जारि गामियाव थफिनदो फामिखौ बोजबनानै लादो गोबां अलखदाव गोग्लैनानै दं बेयो गामि माबायदि गामि मुगैयो आं नोंसिनि बेबायदि गामिखौ मोजाङै खोनासं नोंनि बेबायदि आखुनि थाखायनो फामिनि बिमा बिफायाबो जिउ खोमानांनो गोनां जाबाय आंनि बिनानावाबो नागारलांबाय आंखौ बेखौथ' आंनो लुबैखादोंमोन ना मा आदै मादै अरगा आरो अनलायालाय बिसोरखौबो आंनो बुथारदों बेसारा अरगा आरो अनला नाथाय मानो नों थांफिनदो जोनोम दाथ' नों सिख्लाफोरखौबो मोनफिनखाबाय नों थांफिनदो नोंबो थौखादो फामिखौ बोजबदो जिउ जोबलांनो हागौ नाथाय आंनि बुंनाय रावा सोलायनाय नङा नोंनो लादोब्रा फैफिनदो जोनोम नांला आंनो रावखौबो गामियाव थांफिनगोन ना थांफिना आं थां नांला आंनो रावखौबो नों थांमाराथ' दिग्राय आंनि लोगो आंखौ निमाहा होदो
बिग्राय नों मानो बिदि लामाखौ लाखो आं आइ आफानि खिथेरखौ लाबाय नाथाय आंनि बे दावहायाव सासे दाय गैयै हिन्जावसानि जिउ गोमानांबाय जोनोम निथाया आंनि दावहानि बाहागो नङामोन आंनि नखरा मा दाय आंनि मा दाय बे पापिफोरखौ नों दा हगारफिसा फामे बिफा आदैयाबो फामे नोंनि बिफा आदैयानोथ' नों गोरोन्थि बुजिबाय बिग्राय आंनि आफाया नोंनि आइखौ रैखा खालामनो जोबोद नाजादोंमोन जायनि जाहोनाव आंनि आफाया गोबां बुजानो गोनांबो जादोंमोन आंखौ निमाहा होदो फामे आंखौ निमाहा होदो सना जोनोम दाहाल जानानै आंनि फिसाखौ रैखा खालामनांगोन दाहाल जानानै गामिखौ रैखा खालामनांगोन बिग्राय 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 मोजां मोना लोगोफोर बिदिब्ला आं नोंथांमोननो माब्लाबा मोनसे गोदान एक्सन भिडिअ लानानै फैबावगोन बर' एक्सन मुभि दा जायफोरा दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामदो मोजां मोनदोंब्ला आरो नेक्स्टआव आं नोंथांमोननि थाखाय नाजाबावगोन गोजोन्थों